गहपुराव आरो बिश्वनाथआव आरो सनितपुराव मोनथाम सुबुं गौमा लानाय जादों जोंनि हान्जानिफ्राय। गहपुराव जोङो जोबोद मोजाङैनो हाजार हाजार रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जोङो मेलखौ खुंबोबाय आरो बिश्वनाथआवबो हाजार हाजार रायजो राजाफोरा दिनै ओंखारदों। आङो बिश्वनाथनि जोंनि बर' रायजो राजा बयनिसिमबो आइ आफा बिदा फंबायनिसिम आङो हामलायनाय बावदों। जारिमिनारि मोनसे दिन जानो थांगासिनो दङ। गावनि मानसिखौ गाव भट होनो मोनगोन। उदांस्रिनि उनाव मालाय मालाय बिजाथिनो भट होबाय, एबार गिबि खेब जोङो गावनि बिजाथिनो भट होनो मोनगोन। आरो बे ओनसोलनि फिसा फिसौ जौगालु खामानिनि थाखायबो मालायनियाव सोनारबोबाय, नाथाय एबारनिफ्राय मालायनियाव सोनारनो गोनां जानाय नङा। आङो दिनै फ्राय 4 कौटिनि बिभिन्न आसनि बेवहाय फोसावदों, जेखौ जोङो थाबैनो मावगोन। अलरेडि बे ओनसोलावबो आलारि सोरांनि थानसालि लुनो हानाय, मन्दिर गिर्जा लुनो हानाय फैसाया फैहांबाय। स्कुल जोङो अलरेडि 12 लाख बे फरायसालियाव होदों, गोबां फरायसालिफोरखौ थिग खालामबाय। दा गासैबो जौगानाय खामानि जेरै बड'लेण्डआव जादों बे ओनसोलावबो जागोन। दा बेवहाय खुनु गोनो गोथो गैया। माहारि आफादफोरनि साननाय हनायफ्राबो जाफुंबाय, हा हुनि जेंनाया लासै लासैनो जोबजोब्बाय। दा नंखायनो बिश्वनाथ ओनसोलनि जिखिनि जोंहा गामिफोर दङ बेखौ जौगानो थाखाय जोङो फार्स्ट 10 कौटि रां देग्लाय जोङो दा आं दिनै फोसावदों। 4 कौटि दा हमनाय जाबाय। बिसायख'थिनि उनाव डक्टर निलुत सरगियारिया फैनानै बे जोंनि गासैबो गामिनि रायजो राजाखौ लानानै आरोबाव 6 कौटियाव जोङो मा मा क्लाब, आइजोफोरनि अफिस लुनाय, धोरोम आफादफोरनि बायदिसिना जि जि आसनि नांगौ बेवहाय बानायनो हागोन। आरो इयुनाव जोङो बे ओनसोलनि जौगानायखौ जोबोद स्पिडआव लांनो थाखाय खामानि मावगोन। सार, बेसेबांसो सिट मोनगोन एबारनि इलेक्सन? हारसिङैनो सरकार दागोन। जिहेथु सार हाग्रामा महिलारिया लाबदायाव दोनदों नोंथांखौ, मा बुंगोन? लाबदा माने मा? लास्टआव दोनदों। औ, दा लास्टआव बिथांनि बायदि नों ओरै गिदिंना होलाय, होमबाना नों सिगां जागोन, नंगौना? दा ओंखायनो बिथाङा जेराव दोनदों जों बेयाव थाया। जोंथ' गोथै नङा ना, गोथां मानसिसो। हाग्रामा महिलारिया दोननाय जायगायाव जों थागोन नामा? बिथाङाबो थानाय नङा जों दोननाय जायगायाव। ओंखायनो बिथाङा जोंखौ जुदि सानजा मोखां खालामदोंबा जों ओरै गिदिंनानै सोनाब मोखां जानाय लोगो लोगो नों बुंनाय बायदि लाबदाया बिसो जागोन, जों ओरै सिगां जागोन।